Good morning बयखौबो जोङो फासि सानो फैदोंमोन आरोना मैया खोमसियाव फैनायखाय मैया भिडिअ बानायनो मोनासै फासि सानायखौ दा बोखांफैनायखौल' नायदो दहायनो बोखांजोब्बाय एसे फुङावनो भिडिअ बानायनो मोनाखै दा सागासिनो दं नैबे गुसुंजों फासिखौ अरबो सायबाय आरो नायना लादो नाफोरखौ बेसेबां मोनखो बियो आंनि नङालै नैबेसो आंनि नै आंना डेन्जारसो ओंख्रि जागासेखा नायना लादो फासिफोरा माबायदि अबस्था जायो नै नाफोरा डेन्जारसो फासिफोरा नायसाय आंनाथ' अबस्थाया खाराब जाबाय गासिबो नैबावबो सादोंमोन आङो नांदोंमोन बावबो एसे हरैबो सादोंमोन आरो बिनिखौ नायना लादो नै हेभिल' नांदोंमोन बेना प्लास्टिकखाय सिनायबावलासो अरा सुदोलै गोरै अराबो जोंला गोजांबाय नायाथ' मोननाया मोनो मा बुंनो मोजां साबासो मोनो मोजां साबा मोना जाहाय साबावनोसै आरोना नायना लादो जोंनि दै जिङा माबायदि डेन्जारल' बेरेफुंजानि गोजाङोबो नोगोम नायना लादो नै जिबौबो नांदोंमोन दा मासे आंनावबो मासे नांदोंमोन आंना दस्रायावहाय गारबोबाय नैबे आंनि नङामोन आंनि फासियाव नाङाखैमोन बियो गोथाङैनो दं नै दाबो अरगोन बिदिया ना एकदमबारे फासिखौनो नस्थ' खालामो बिदि नांबाथाय नाबो मासे दंलाय हनै बख'नो हायासै दाना जों दा न'आव थांनोसै थाबायगासिनो दङ आंबो मनाव लाखाबाय नै मनायाव सोनानै आं दिनै साइकेल लाबोआसै थांगासिनो दं नै